लोगोफोर आंनि चेनेलनि नायगिरि बिथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोबाय आंनि चेनेलाव आं दिनै मोनसे गोदान टपिकनि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदों जाखौ मानसिफ्रा बयबो होनो आरोखि ना सोरबा मेसेज हरनानै आरो मा होनोमोनलाय WhatsAppफ्राव मेसेज हरनानै बुङो हारमोनियाम दामनो गोसो एसे माब्रै दामो ओमफ्राय एसे फोरोंदो आदा बिदि होननानै होनबाय थायो नालाय ओमफ्राय आं एसे खोन्थानो सानदों दिनै हारमोनियामनि बागै लासैनो नोंथांमोननो खोन्थाबाय थागोन आं मारै मारै दामनांगौ स्केलफोरनि बारैबो खोन्थागोन ओमफ्राय बिनि उनावहाय मारै रोंलांखो आं बेखौबो खोन्थागोन आं लासैनो नोंथांमोनाबो सोलोंलांनो हागोन नायै नायै आं दिनै बिनि बागै गोदान मोनसे भिडिअ बानायनो सानदों आरो दिनै फार्स्ट टाइम ओमफ्राय हारमोनियामनि बागै एसे खोन्थागोन आं ओमफ्राय हारमोनियामाव सारेगामाखौ बोरै दामो बेखौ खोन्थागोन आं जेन'बा मोनसे बुस्थुखौ रोंनो थाखायथ' बिनि स्टार्टिंखौ रोंग्रोनांगोन स' हारमोनियामनि बाहागोफोरखौ आं दिनै देखायगोन ओमफ्राय बेनि उनाव खोन्थालांगोन फारि फारि बिब्दिब्ला फै जों हारमोनियामनि स्ट्राक्चारखौ नायग्रोनि एसे आं खोन्थानो नोंसिनो बबेखौ मा होनो बेखौ मिन्थिनानै लाग्रोनाया गाहाम बेनिखायनो नायलांग्रोदो हारमोनियामाव मा मा थायो देखायलांनो आं नोंसिनो बे जाहैबाय हारमोनियाम बेखौ हारमोनियाम होननानै जों बयबो मिथियो आरो बयबो मिथिखायो बेनो हारमोनियामा दा आं बेनि बारै खोन्थालांगोन मोनफा मोनफा बबेखौ मा होनो बेखौ मिथिनानै लाग्रोनाया गोनां नालाय स' नायलांग्रोदो नोंथांमोना आच्छा आं दायो खोन्थानो फार्स्टआव हेन्डेल बे हेन्डेल बियो मोननैयावबो हेन्डेल थाखायो हेन्डेल बिनि उनावहाय बे जाहैबाय कभार बे बोखारजायो बिनि उनाव कभार सिङाव बेफोर थायो आरोना नैबे कीबोर्डनि केनि नैबेफोर बाहागोफोर आरोना सिङाव बानायनाय बिदिनो गुना माबानानै बिदिनो बानायो आरोना सिङाव ओरै टाइट होनाय जायो ओमफ्राय नैबाव दामजाबाय आरोना के दा बे जाबाय कभार ओमफ्राय बेनि उनावहाय नैबे जाहैबाय बार बोग्रा जों बेखौ बोनांगौ ओमफ्राय बिनि उनावहाय साउन्ड नैबे बेखौ बोयोबा आलदा साउन्ड गोमफायो आरोना एसे मारैबा गोमफायो स' बेखौ नारसोनांगौसो नैबे बेखौ बोनांगौ जों बेनि साउन्ड एसे नारसोबा एसे गोमो ओमफ्राय बोथारबा खरा गोमो आरोना ओमफ्राय बिदिनो नैबे दङ नै 9था दं बाहाय आंनियाव आलदा थायो हारमोनियामा एसे डाबल सिंगेल थायो नालाय बे डिफारेन्स जायो एसे सोरनाबा 4 3 4 5 6 9था 12था 16था थायो आरो बिदिनो नैबेखौ नारसोबा साउन्डआ एसे खम गोमबाय बोथारबा एसे गोमसिनो आरो साउन्डआ खिन्थु नैबे बुस्थुखौ नारसोनांगौसो आरोना बेखौ नारसोआबा गाज्रि खोनायो बिनि उनाव जों बेखौ होनगोन बडि बे जाबाय हारमोनियामनि बडि बे बडि हारमोनियामनि मोदोम आरोना बे बुस्थुआ बिनि उनाव दानिया फै जों केखौ मिथिनानै लानि बेखौ बे बुस्थुआ बेनो मेन नालाय थुग्राया बोरै थुयो एसे मिथिनानै लानि आरोखि ना बेखौ बे बुस्थुआहाय जों बेखौ मोनथाम बाहागोआव रानो हारमोनियामाव बे पार्टखौ मोनथाम बाहागोआव रानो बेखौ मोनथाम बाहागो जों नैबे साइडनि बाहागोखौ होनगोन जों मा होनगोन बेखौ मन्द्र बाहागो होनगोन बेखौ मध्य बाहागो ओमफ्राय बेखौ होनो थार माने गोजौ जाथारो आरोना बिथिं साउन्डआ ओमफ्राय बे गेजेरनि साउन्ड जायो ओमफ्राय बे गाहाय साउन्ड जायो आरोना ल' जायो बिनि साउन्डआ गाहाय मध्य स्वर होनो जेन'बा ओमफ्राय बेखौ थार शब्द होनो बिथिं गोजौ गोमो नालाय बिथिं स' बेखौ मिथिबाय नोंथांमोना हारमोनियामखौ मोनथाम बाहागोआव रानो बे मोनथाम बाहागोखौ लानानै हारमोनियामनि के जायो आरो केसफोर जायो हारमोनियामनि के स' जोङो मिथिनांगोन कि सोरबा गायक एबा ओरैनो दामनायाव जोङो बेखौ बांसिनै नैबे गेजेरनिखौ बाहायनाय जायो आरोना गान खननाय बा दामनायाव नैबे गेजेरनि बे मध्यखौ बाहायनाय जायो आरोना जों बेखौ बिथिंखौ बारा बाहायनो नागिरा बाहायो बाहायनाया थेवबो गान खननायफ्राव बांसिनानो मिडलखौ बाहायो आरोना ओमफ्राय बे
थारखौ मिउजिक दामनायाव बांसिन बाहायनाय जायो जोङो नुनो मोनो मिउजिक दामनायाव बांसिन बाहायनाय खिन्थु गारांखौ जों बेजों बांसिन बाहायो आरोना बेजों मध्यआव खनो जोङो गेजेर बाहागोआव खनो मध्यआव गानखौहाय स' नोंथांमोना बुजिनानै लादो हारमनियाम गंसेयाव मा थायो मोनथिनानै लादो मानो होनबा जों मोनसे बुस्थुनि बागैहाय रोंनांगौबा बिनि सिगांनिफ्राय रोंनांगोन नङा होमबा स' नोंथांमोना मोजाङै नायनानै मोनथिनानै लाग्रो हारमनियामाव मा थायो मा बाहागो दं बेखौ नायनानै ला नोंथांमोना जोंना मोनसे बाहागो एबा मोनसे बे खोन्दोबाव मध्य बाहागो बियो बे मन्द्र बाहागो माने गाहायनि बाहागो गेजेर बाहागो गोजौ बाहागो दा मोनसे बाहागोआव जोङो मोनबा खालि हमनाय जायो आरो नैबे मोनबाखौ खालि 1 2 3 4 5 जों बेखौ खालि होननानै मिथियो आरोना स' बे मोनबा थायो आरोना मन्द्र मध्य थार गोजौ गेजेर आरो गाहाय बे मोनथामखौ लानानै हारमनियामनि केसफोरा जायो आरोना बे थुग्रा किबर्डफोरा जायो आरो स' नोंथांमोना बेखौ मोनथिनानै लाग्रोथारनांगोन नोंथांमोना बेनि बारै मोजाङै मोनथिनानै लाग्रोनांगोन आरोना हारमनियामनि बारै बेखौ दामनोब्ला मोनथिग्रोनानै लानांगोन जायो नोंथांमोना मिथिबाय हारमनियामनि बाहागोखौ नुबाय हारमनियामाव मा थायो बेखौ मिथिबाय मोजाङै मिथिनानै लादो गोसोआवहाय दा बेखौ मिथिखांनायनि उनाव आं नोंसिनो दिनैहाय हारमनियामाव माब्रै सारेगामाखौ थुनानै दामो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन आरोना हारमनियामखौ मारै थुनानै दामो बेखौ खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो लोगोसे लोगोफोर बा न'नि मानसि बा सोरबानोबा मिथिहोनो गोसोब्ला नोंथांमोना मिथिहोनो गोसोब्ला अननानै शेयार खालाम आरो नोंथांमोना आंनि बेफोरबायदि भिडिअखौ बा सम सम गान खननाय बा सम सम बेफोरनि बारै मोनथिनो थाखायबा हारमनियाम मानि बारै मोनथिनो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला गोदानबा आरो गोजामबाबो लाइक होनानै गालांबानो जाबाय आरोना जाहाथे नोंथांमोना लाइकफोर होनानै दोनोबा आं मोनथिगोनखि नायनो गोसो आरो भिडिअ बानायबावनो थिननाय जादों होननानै आं साननानै लागोन आरो बानायगोन आरो भिडिअखौ स' नोंथांमोननो आं दा बे माबायाव हारमनियामाव माब्रैहाय सारेगामाखौ दामनो बेखौ खोन्थागोन आरोना नोंथांमोना नायनानै सोलों आरो आं मोनसे गेरेन्टि होनो हायो नोंथांमोना हारमनियामखौ रोंगोन जेलानाखि सारेगामा दामनायखौ हारमनियामाव जुदि रोंजोबो उल्थांलाय फाल्थांलाय दामनो स्पिड दामनो हायो आखाइफ्रा बिराद मोजाङै खारसै आरोना जेला खारजोबो आखाइफ्रा मोजाङै थुनो हमनो आरो बोनायफ्राव नैबे माबाखौ नैबे बुस्थुखौ बोनाया बे बुस्थुखौ बोनाया बेखौ बोयोब्ला गोदानावहाय नैबेखौ किबर्डखौ थुनायाव एसे उसुबिदा जायो आरोना स' बेफोर लासैनो जालांगोन जेबो नङा नैबे बोनायजों दामनायजों एसे उसुबिदा जायो बेफोरखौ नोंथांमोना लासैनो एडजास्ट खालामनो हागोन बेखौ आंबो बिदिनो जादों गोदान समावहाय माने दामजेननो रोंजेननायाव आंबो बिदिनो जादों ओमफ्राय नोंथांमोना सोलोंनो गोसोबा गोरा साननो नाङा इजि साननानै ला सानफ्रामबो नाय सोलों आरो न'फोराव हारमनियाम दंबाथ' हारमनियाम थाबाय दामबाय थानो हाबाय आरो मबाइलावबो डाउनलड खालामनानै लानो हायो एप दं आजिखालि मेरला हारमनियामनि एप आरामसे रोंगोन आरो नोंथांमोना स' नायलांदो आं बुंनाया बारा जाबाय नायलांदो नोंथांमोना हारमनियामाव मारै सारेगामा दामो नोंथांमोना नायलां दहायहाय जों होनदोंमोन ना हारमनियामाव मोनथाम खोलोब थायो मन्द्र गाहायनि आरो गेजेरनि आरो गोजौनि थार स' जोङो दा मिडिलाव दामगोन आरोना मिडिलावहाय दामगोन सारेगामाखौ मारै दामगोन नोंथांमोना नायलांजोबसै सारेगामा पाधानि सा सानि धापा मागा रे सा बिदिहाय दामगोन आरोना स' र' मबाइलखौ हमनो एसे डिस्टार्ब जादों आखाइ थुनो ओमफ्राय र' आं देखायलांगोन नोंसिनो मारैहाय थुयो नायलां आरोना नोंथांमोना मारैहाय थुयो लासै सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा नुबाय नोंथांमोना आरो नायबाव सा रे गा मा पा
लासै थुनानै देखायगोन नोंथांमोन नायनानै सोलोंला सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा आंनाहाय थुनो एसे उसुबिदा जादों नै ट्राइपडखौ दोनथावाखै नालाय आखाइ सिदा लानानै दोननाय जादों बेनिखायनो एसे थुनायाव उसुबिदा जादों थेवब्लाबो नोंथांमोना फल' खालामला सा रे गा मा पा दा नि सा सा नि धा पा मा गा रे सा जों बेखौ दामनायाव सारेगामा दामनायाव मोनबाबो आसिखौ बाहायजोबनांगौ जेरै आसि स्टाइलखौ नायनानै ला मानसिफ्रा एसे जानला मोनला दामलाबायो खिन्थु बिदि जानला मोनला दामलाबायनायावहाय आरोना सर' जाबाबो नों माखासे गानफ्राव नों थुनांगौबा स्पिड जालाङो नालाय ओमफ्राय आखाइफ्रा आन्दायलाङो आरोना दा मेन फर्मुला आखाइ थुनाया बेनो सा बे आखाइजों सा रे आसि बिमाजों गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा नोंसोरो सारेगामाखौ रोंबानो एकदम गानजोंबो दामनो हाफाबाय आरोना सारेगामाखौ आखाइफ्रा स्पिड जालांबानो गाना बेजोंनो जाजोबो खिन्थु 7टा सर जायो सा रे गा मा पा धा नि निसिमाव ओमफ्राय सा मोनहैफिनो थार जाहैयो आरो गोजौ बे सा बेबो सा स' मोनसेल' हमो आरोना बेखौ 7टा सर थाबाय सा रे गा मा पा धा नि सा स' सारेगामाखौ मोजाङै सोलों बिदि जुदि सारेगामाखौ रोंबाय नोंथांमोना गान खननानै दामफानो हाबाय आरो जेन'बा आगैया बबेनि जाखो मुंखौबो मिथिया सां आगैया बबेनि जाखो मुंखौबो मिथिया सां आगै मुंखौबो मिथिया सां नोंथांमोना बेनि गेजेराव दामनाय नुदोंना स' नोंथांमोना बेखौ रोंबानो जुदि सारेगामा रोंबाय गान खननानै दामनो हाबाय आरो इजि प्रसेस स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम आं नोंथांमोननो बिदिनो भिडिअ हगारबाय थागोन लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय हारम'नियामखौ माबोरै दामो हारम'नियामाव सारेगामाखौ माबोरै दामो नोंथांमोना नुखाबाय भिडिअखौ मोजाङै नाय ओमफ्राय न'आवनो हारम'नियाम दंबा जुदि रोङाखैबा नायनानै सोलों आंनिखौ फल' खालाम आरोना ओमफ्राय एसे फार्स्टआवहाय एसे गोरायानो जाखायो आरोना हारम'नियाम दामनायाव एसे गोरा गिटारफ्राबोथ' बिदिनोखा नैबे आसिफ्रा माबाजोबखायो गिटार दामबाथ' ओरै नारसोनाय जायोना सेस थिफुजोबखायो ओमफ्राय गिटारखौ आंबो सोलोंगासिनो खिन्थु पारफेक्ट जायाखै हारम'नियामखौ जासिनबाय स' हारम'नियामखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन उनावहाय आं गिटारखौबो खोन्थालांगोन मारै दामो हारम'नियामाव एथ'बां बिदि नैबे आसि बिजौआ माबालाया एसे साबसिन आरो दामनोबो एसे इजिसिनबो जायो जिखुनु नोंथांमोना सोलोंलांदो दिनै आं गोदान बेबायदि भिडिअ फार्स्ट हगारदों हिसाबै एसे रायलायनायाहाय बांसिन जाबाय नोंथांमोना सोलोंला बिदिनो आं हगारबाय थागोन भिडिअ नोंथांमोना जुदि भिडिअ जुदि नांगौब्ला बेखौ मोनथिनो थाखाय हारम'नियामखौ दामनो मारै दामनो भिडिअ नांगौब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना आं नोंथांमोननो भिडिअखौ हगारबाय थागोन स' नोंथांमोना मारै मोन्दों भिडिअखौ कमेन्टआव फोरमायहरदो दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों